हेल' गाइस, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि थपान दैमारि चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोबाय। ओमफ्राय आं दायो हाग्रा बारियावसो दंफैयो दे, गाज्रि मोनाहा गाइस। ओमफ्राय नै मोसौ दोस्लायनो फैदोंमोन आरो आं, ओंखायनो आंनि सेराव मोसौ नुदों आरो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो। ओमफ्राय आं मानि सायाव भिडिअ खालामगोन सानबाय थादों आरो, ओमफ्राय सानबाबो सानबाबो ओमफ्राय मोनासै आरो भिडिअखौनो खालामनो। ओमफ्राय नोंथांमोननिसिमनो आं माबा सोंनाय फिन्नाय, माबा सोंनाय लाबोनो सानबाय आरो, बे भिडिअखौनो खालामनो सानबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो, जोंहाथ' नङाबा दाख्लैबावैसो गोबां माबा जाना थांबाय होनबा फुजा मेलाफोर। ओमफ्राय जेनेबा गणेश फुजानो, बिश्वकर्मानो, माबा दुर्गा फुजानो, माबा लोखि फुजानो, माबा खाथि बिहुनो, खाथि गासानो, ओमफ्राय नै फैगासिनो दं आरो देवालि फुजा, कालि फुजा। बिनिनो ओइ जा दाखालि बावैसो लोखि फुजा जानायनि सिगां बा दुर्गा बिमानि फुजा जादोंमोन ना, बिनिनो मोनसे मोननैसो सोंगोन आरो, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव एन्सारखौ हरबानो जाबाय आरो गाइसमोन। जेनेबा दाख्लैसो बिमा दुर्गानि फुजा जाना थांबाय, ओमफ्राय बे बिमा दुर्गाया फैनाय समाव माजों फैनायमोन, ओमफ्राय आरो थांनाय समाव माजों थांनायमोन, फोरमायहरबानो जाबाय आरो। ओमफ्राय आरो बिमा दुर्गाजों लोगोसे सोर सोर फैफानायमोन, ओमफ्राय थांनाय समाव सोर थांफानायमोन आरो, ओमफ्राय बेखौ फोरमायहर आरो। आंथ' दुर्गा फुजायावबो थाङासै, लोखि फुजायावबो थाङासै गाइसमोन, मिथिया आरो आङो माजों फैनाय, माजों थांनाय, ओमफ्राय दुर्गा बिमाजों सोर सोर फैफानाय, ओमफ्राय थांनाय समाव सोर थांफानाय मिथिया आरो आं थाङिखायनो। ओमफ्रायनो जायफोर फुजा मेलायाव थांदोंमोन, नायदोंमोन, बैसोरनिसिमल' सोंनाय आरो आंनिया। खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि कुइसननि एन्सारखौ गाइस। ओमफ्राय आंना भिडिअआ नै ससे बेलेग जाबाय आरो, बे भिडिअआ मैया सुनिबार मोनानिनोमोन। ओमफ्राय आइआ बाजाराव लांनो थाखाय मैगं मुथा खाबाय थादोंमोन आरो, बे मैथाया ओमफ्राय माबा मालायनिसो आरो, आदि फाननो लांनो नागिरदों आरो आइआ। ओमफ्राय बिमाजों आं मा खामानि थिनजाखो नै गाइस, माबा बाथोन देनो थिनजाबाय। माबामोन आरो बे फान्थावमोन आरो, फान्थावखौ फ्राय एवनानै दोनदोंमोन आरो, ओमफ्राय आंखौ देनो थिनबाय आरो। ओमफ्राय गावहा मैथा मैगं खाबाय थादोंमोन आरो, सोलाबिखाय आंखौ देनो थिनदों आरो। ओमफ्राय मैगङा माबामोन आरो, मैला मोनदोंमोन, बेजों खहाबनाय नङा होननानै बाथोन देहोदोंमोन आरो आं बेखौ। ओमफ्राय नै गाइस, ओमफ्राय बे लावआ न'निनोमोन आरो, बे लावखौबो लांफागोन आरो मैथाजों लावजों। दिनै सानदे ना, बे सानदे खालि जोंना बाजार जायो आरो गामि खाथियावनो, बेयावनो लांनो थाखाय माबादोंमोन आरो गाइसमोन। मोनबोगोन ना मोनबोआखैलै इसिनि ना गुरहैनायालाय? मोनबोदों एसे। आइमोना ना गुरहैनायमोन आरो नै दैयाव फुवासे बारगोनदां, एसे देखायनां नोंथांमोननोबो। नै गाइसमोन, फुवासे बारगोन। आनैमोना मालाय मोननो गोरोंथार आनैया। ओमफ्राय इहालाय सिमां बिमाया ए नोंनिजों समान जागोन। दैयाव गुरना लायनायमोन आरो, गामिनि दैयाव गुरना लायनायमोन आरो गाइस, फुवासे बारगोन। दा मोनाव जानोसै। ओमफ्राय दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय, कमेन्ट खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नुफ्लांदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो गाइसमोना। बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ फोलावबाय थाला, बेखिनियावनो फोजोबनोसै, बाय।